खनगिरि बिथां बिग्राय ब्रह्मजोंसो मेथाइ लादों नोंनि खाफालनि गोजा खोथाया। To please welcome, I will try it. नोंनि खाफालनि गोजा खोथाया बेसे समाय होदों रुंबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनिखैरे गुस्थि जारो खानाय रुंबा उरां फारा नोंनि खाफालनि गोजा खोथाया बेसे समाय होदों रुंबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों। हो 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 नोंनि हायना मरा गोसोआ मानोबा खांदों नोंनि हायना मरा गोसोआ मानोबा बोदोर जादों खारा मारा उसाव बादाम मानोबा देखबोदों खारा मारा उसाव बादाम मानोबा रोजाखांदों नोंनि खाफालनि गोजा खोथाया बेसे समाय होदों रुंबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों। आंनि गोसोनि बारसे बिबारनो सिखिरि जानानै बिरबाय आं नोंनि सेराव आंनि गोसोनि रंगिना सावगारिनो आलो गोजोनै थाफायो नों आंनि सेराव नोंनि खाफालनि गोजा खोथाया बेसे समाय होदों रुंबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनिखैरे गुस्थि जारो खानाय रुंबा उरां फारा Friends, please like, subscribe and share. Thank you.